दाउ लकेल जानोसै लोगोफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङै दङ नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो मा भिडिअ लाबोनो हायो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर हाबदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सौहैयो दिनैनि ब्लगा माने बिदिनो न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनाय आरो लोगोफोर जोंलाय आरो बहा गोजानाव बेरायनो थांनाय बा मानाय ब्लग लाबोनो हानो गोरलै गोनांफोरा नङा होमबा लोगोफोर बिदिनो न'आवनो थानानै संनाय खावनाय जानाय लोंनाय बिदिनो न'खरनि ब्लग आरो लोगोफोर स' नोंथांमोना बाया मोजोब आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम सल' ओमफ्राय लोगोफोर नै दाउ लकेल जालायनोसै आरो दिनैयो बिदिनो माइ साइ रोगानायनि मेंनायनि माने खुख्रुब खाख्राब मोदोम सानायफोरखौ दाउ रोसिजोंनो स्रां खालामनोसै आरो ना मा होनो लोगोफोर नै दाउ सावनायखौ नेबाय दं आं लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आंना दाखालिनि जे भिडिअ होदोंमोन ना ना जालायनाय हांसो एवलायनाय दाउ आथिं ओरै अरखालायनाय 1K थांबाय लोगोफोर आंना भिउआ बिराद गोजोननाय मोनदों आं आयु आंना इफोरबायसा 1Kआनो थांफेरामोन जिबनावबो एसे भिडिअ बानायो आं थेवबो आंनिया भिउआनो फैयामोन माने 1Kआनो जाफेरामोन ओमफ्राय दाउ आथिं अरनायखौ होबायना ओरैहाय 1K थांबाय आरो लोगोफोर बिदिनो आंनि भिडिअखौ नायबाय था दै लोगोफोर सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय दै लोगोफोर गोदाखांबाय लोगोफोर दाउखौ नै ओमफ्राय सेरसेनि एसे बारा जागोन आरो दाउआबो दासान्दि आरो माइ मोनजाबाय दं नालाय बिराद मेजेम लोगोफोर ओमफ्राय बेखौनो जाला फुदुंसै आरो आलौ ज्रो ज्रो होनानै लोगोफोर नै जि टेस्टि जाखासिगोन आरो ना ओमफ्राय आङो दाउ बेदरखौ माने खान्थायावनो संबाय आरो लोगोफोर खान्थायाव संनाया बांसिन गोथावसिन जायो आरो होननायखाय ओमफ्राय दै बुरजा होनानै ग्लब ग्लब गोदौ होबाय थानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय बेदरखौनो एवफ्रामना लाबाय आरो खान्थायावनो ओमफ्राय लोगोफोर आङो सानाव लानाय जायासै आरो भिडिअखौ ओमफ्राय हरावसो लानाय जाबाय आरो खोमसि खोमलाव ओमफ्राय आङो सानाव भिडिअखौनो लानो सोलाबासै आरो लोगोफोर माने ओरैबायदि खामानि जायो आरो मिथिगौना समखौनो मोना आरो मबाइल सबाइल दांनोहाय ओमफ्राय बिदिनो मबाइल दांबाबो बिदिनो दसेनो खामानि आरो गथ'आबो दसेबो दलर थायाना ओमफ्राय ओजों खारथिंबाय थायो बिसोरजोंनो खारथिंनानै हान्थु गिलायानो लोरिलायलाङो आरो लोगोफोर ओमफ्राय आङो दायो हरावनो लानाय जाबाय आरो भिडिअखौ ओमफ्राय आङो नै दा खान्थायावनो संबाय दं लोगोफोर माने खान्था फिसायाव होबाथाय बांसिन गोथाव जायो होननायखाय आइ बिखुनजोआ ओमफ्राय खान्थायावनो संबाय आरो ओमफ्राय बिजावजालिफोराबो होनबाय आरो खान्थायावनो संदो दे ओरै होननायखाय आं खान्थायावनो संबाय लोगोफोर ओमफ्राय ग्लब ग्लब एकदमबारे आधा घन्टासेसो माने संनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै आंना बेदर एवफ्रामनाया जाथारबायबो आरो ओरैबायदि मेजेम आरो जाबायबो आरो ओमफ्राय मैगंखौ होनानैसै जारि नोरसिं ओमफ्राय बिदिनो माबा माबि होदो आरो लोगोफोर माबासो नालाय फुदुंनायसो नालाय खान्थासे बु होना होखाबाय आं दैखौ लोगोफोर बेनिफ्राय गोदौबाय थाथसै आरो मस्ला मस्लि हाइजें आलौ सामब्राम गासिबो माने होखाजोब्बाय आरो गुदुं गोसा गरम मस्ला गासिबो होजोब्बाय आरो लोगोफोर मोनबाय थाथसै आरो बेसे गोबाव मोनो ओमफ्राय लोगोफोर आङो दायो मैगंखौ मोजां मोनजासे एवफ्रामबाय आरो मोनजिजासे ओमफ्राय दै होना होनोसै आरो खान्थासे होखानोसै लोगोफोर जा मानसियाबो गोबां नालाय नोंथांमोनासो मिथिखागौ जाय आंनि भिडिअखौ नायो लागाव एबारो मोनगोना मोनाखै नायनोसै लोगोफोर मोनबाय आंना ओंख्रिया नै लोगोफोर ओमफ्राय दुन्दिया गोरलै गारना होबाय आरो मुथासे जि मोदोमलायबाय नै टेस्टि संख्रि नांदोंना नाङाखै साखिनानै नायनोसै र' लोगोफोर